दिनै बड' नेसनेल स्टुडेन्टस इउनियन बनसुनि जानानै बिथांनि न'खराव नुजाफैदों। खोनानो मोननाय बायदियै आरो मिथिनो मोननाय बायदियै थांनाय 14 थारिख जानुवारि सोलिफु मायथाइनि दिनखालिनो माइकेल नार्जारि आरो बिथांनिनो बिमा सानैखौबो हमनानै लांदोंमोन पुलिसा। दा दिनैनि समाव बिमाखौथ' हगार हरबाय, दा माइकेल नार्जारि बिथांखौ दासिमबो पुलिसफोरा थानायावनो दोनदों, जों बेखौ मिथिनो मोनदों। दा बेयाव जोङो बनसु हिसाबै जोङो पुलिस प्रसासनखौ बुंनो एबा खावलायनो लुबैदों जे माइकेल नार्जारि बिथाङा जों न'खरनिफ्राय एबा गामिनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला जेबो दायखौ जों मोननाय जायाखै एबा बिथाङा सासे दाय गैयि निर्दस सुबुं। दा बिनि थाखायनो बिथांखौ आमगुरि थानानि असिया मानि थाखाय हमनानै लांदों, बेखौ थाब क्लियार खालामनानै होनांगौ। आरो बेफोरबायदि दिनैसिम डेटआव जे दाय गैयै मानसि, बेखौ थानायाव दोनहैनायखौ जोङो इमिडियेटलि हगारजानायखौ लुबैदों। आरो जों बयबो बनसुनि जानानै आपिलखौ खालामदों पुलिस प्रसासननि सिगाङाव जे बिथांखौ थाबैनो हगार हरनांगौ। दा जोङो दिनै न'खराव फैनानै बेखौनो मिथिनो मोनदों जे दिनैसिमाव प्रसासननिफ्राय मानि थाखाय लांदों, मा दायाव बिथांखौ पुलिस कास्टडियाव दोनहैदों, बिनि जेबो खेंफोरथि गैया एबा क्लियारिफिकेसन बिथांमोना दाबो हराखै। दा बिनि थाखाय बयबो बे न'खरनि बिमानिफ्राय लानानै गासिबो सदस्य, न'खरनि भाय बाहागिफोर आरो लोगोसे बिथांनि गामिनि रायजो राजा, बेजों लोगोसे जों बनसुनि गासिबो जोङो बयबो गजानायखौ लुबैदों। दा बिनि थाखाय जोङो बार बार आपेलसो खालामबाय थादों जे थाबैनो दाय गैयि सुबुंखौ बिथांमोना रिलिज होनांगौ। निस्सय दाय गैयि सुबुंखौ बेबायदि पुलिस थानायाव लांनानै दोनहैनाय एबा हमनानै लांनाय, बेफोरो मोनसे जोंनि हिउमेन राइट्सनि भाय'लेसन जायो एबा सोरबा बेक्तिनि जे थांनानै थानायनि मोन्थाय, बे मोन्थायखौ खोमोरनानै होनाय जायो। दा बिनि थाखाय सरखारानो गासिबो रेसपनसिबोल जाखायो बा सरखारनावनो माखासे बिनि गोहो बोलो, पावार एन्ड फांसनसफ्रा थाजोबखायो हिसाबै जों सरखारखौबो खावलायगोन जाहाथे दाय गैयि सुबुंखौ बेफोरबायदि हाराहास्थि होआ। बिथांखौथ' जों खोनानाय बायदिबा मेन्टेल प्रेसार आरो फिजिकेल प्रेसारखौ जोङो होदों, बेखौ जोङो खोनादों एबा मिथिनो मोनदों। दा बिनि थाखायनो जोङो सरखारखौबो आपिल खालामदों, जों हांख्रायदों जाहाथे बिथांमोनहा दाय गैयि सुबुंखौ एबा माइकेल नार्जारि बिथांखौ गोख्रैनो हगारनाय एबा रिलिज खालामनायनि खामानिखौ मावनांगौ।